मोनसे गोजोनथाव रादाब हादरनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै हरिदेव नार्जारी जनक उजिरनि लिरनाय आरो देंखो होनायाव दोंसे हारिमायारि मेथाइ बर'नि सासे मुंदांखा देंखोगिरि मेट्रिक नार्जारीजों लोगोसे हायनारि ब्रह्म अपर्णा दैमारी आरो जनाखि नार्जारीमोननि रोजाबनायाव आरो शर्मिला इस्लारिनि दिहुननायाव हरिदेव नार्जारी जनक उजिरनि लिरनाय आरो देंखो होनायाव जोनोम मोनबाय हादरनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दोंसे हादर सिबिनाय मेथाइ 15 आगस्ट भारत उदांस्रि सान मुंजों गोदानै जोनोम मोननाय बे हादर उदांस्रि मेथाइखौ दिनै सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। दिनै बेखेवनाय हाबाफारियाव लिरगिरि आरो देंखो होगिरि जनक उजिरा माखासे बाथ्रा मिथिहोदों। बे समाव आबुङै खोनासंदो। गोजोननायजों आङो फोरमायगोन जोंनि 30 नं एमएलए लरेन्स इस्लारि बिथां सारनि जिहेथु हेफाजाबजों जोङो दिनै मोनसे अडिअ मेथाइ जोङो बेखेवदों। बेयो जाहैबाय 79थि जिहेतु भारत उदांस्रि सान बे भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जिहेतु दोंसे मेथाइ आङो बेवहाय कम्प'ज खालामदों। जाय मेथाइयानाखि भारत उदांस्रिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि सा सानजा ओनसोलनि मानसिफोरनि हारिमु बा जोंनि बे रायजो राजाफोरनि जे मावनाय दांनाय बेजों सोमोन्दो लाखिनानै बे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना बे मेथाइखौ आं कम्प'ज खालामदों। मख'नो गोनां बेहाय देब नार्जारी फंबाय बिथां जे लिरिक्स बिथाङाबो हेफाजाब होदों। बिथांनि लिरनाय जों कम्प'ज खालामनाय जादों आरो जिहेतु दिनैनि बे मेथाइजों आङो फैगौ जिहेतु 15 आगस्ट सान बे आगस्ट सानाव आङो सानदों मा जिहेतु जोंनि गासै रायजो राजाफोरा बेखौ अनसायगोन। मानोना बेयो आंनि गिबिसिन मोनसे नाजानाय अडिअ जिथु मेथाइ आङो बेनि मिउजिक बेनि गासै टिउन बेखौ होनानै जिहेतु बे मेथाइखौ बानायनाय जादों। आङो बेवहाय गोबां एसे एनै बिदि गोरोन्थिफोर थालांनो हागौ। थेवबो बे मेथाइखौ आङो सेस्था खालामनानै फिसा मोनसे नाजानायनि गेजेरजों बे अडिअ मेथाइखौ आङो फोसावनाय जादों लरेन्स इस्लारि सारनि गेजेरजों। मानोना आङो बेबायदि गोबाव समनिफ्राय नाजाबोबाय थादोंमोन जे बेबायदि मोनसे मेथाइ सुजुनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बा जोंनि भारत हादरनि बा जोंनि ओनसोलनि थाखाय बेबायदि मोनसे मेथाइनि गेजेरजों देंखोनि गेजेरजों जिहेतु फोसावनायनि जोङो मोनसे राहा बे राहाखौ आङो सानबाय थादोंमोन। बे हिसाबैनो दिनै जितु 13 आगस्ट खालि जोंनि लरेन्स इस्लारि बिथांनि बेखेवनायजों बे अडिअ मेथाइखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आङो आसा खालामदों बेवहाय माखासे फिसा फिसौ गोरोन्थि थायोब्लाबो जोंनि गोबां रायजो राजाफोरा जोंनि फरायसा बिथांमोना आरो जोंनि गासै जे रायजो राजाफोरा बे मेथाइखौ अनसायगोन नाजावगोन आरो बिनि कारेक्सननि थाखाय हयथ' आसि थुहोगोन रायजो राजाफोरा। आं बेखिनिखौ आसा खालामनानै जिहेतु बेवहाय मेथाइ खनगिरि फंबाय मेट्रिक नार्जारी बिथां दं आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां मेथाइ खनगिरिफोर बेवहाय दङ। हायनारि ब्रह्म अपर्णा दैमारी आरो जनाखि नार्जारी बिथांमोनहा मेथाइ खननायाव हेफाजाब होदों। बे हिसाबैनो आङो मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो थेंक्स होगोन। मानोना बिथांमोना साफा बेबायदि मुंदांखा मेथाइ खनगिरि रोजाबगिरि नङा अब्लाबो बिथांमोना खोब नाजानायनि गेजेरजों बे मेथाइखौ खननो सेस्था खालामदों आरो गमामा मेथाइ खननाया जाफुंसारदों होननानै आं आसा खालामदों। बिथांमोना साफा गोदान देंखोगिरिब्लाबो जे रोंगौसारनाय गागु देंखोगिरिफोर बादि बिथांमोना देंखोनि गेजेरजों गावनि रोंगौथिखौ देखायदों आरो गमामा बे मेथाइया मोनसे बा देंखोआ गनायजाथाव आरो बेबायदि देंखो जागोन होननानै आं आसा खालामदों। आं बिनिखायनो बयनिसिमबो 79थि जे भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आं बयनिसिमबो भारत बिमानि जे बे उदांस्रि सानाव बयनिसिमबो हामलायथि बावहरनानै दिनैनि बे मेथाइखौ आङो मानगोनां लरेन्स इस्लारिनि आखाइजों बेखेवनायखाय आङो बयखौबो जोंनि
रायजो राजा आरो जोंनि भारत हादरनि थागिबि बिथांमोनखौ अनसायगोन होननानै मिजिंथिनानै दिनैनि बे सानजों आङो बेखौनो फोरमायहरनाय जाबाय। ओरैनो बेखौ दासिमाव जोङो अडिअ'ल' जोङो खालामनो हादों। जोङो इयुनाव आसा खालामदों जाहाथे बेखौ जोङो मोनसे भिडिअ' जिहेतु खालामगोन, खारन अडिअ'नि थाखाय जोङो दा प्रिपारेसन जानानै दं। फैबाय थानाय समाव बेखौ हयथ' जों अडिअ' भिडिअ' खालामनानै बेखौ फोसावनायनि राहाखौ जों खालामनाय जागोन।